खुलुमबाय गोदानै उदखारि हान्जा जोनोम जानाय खौरांखौ नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबाय आरो गोबाङानो नुखाबायबो निउज पर्टेलफोरावहाय। दा बे गोदानै जोनोम जानाय उदखारि हान्जानि सा 20 जन सोद्रोमाफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। बे सा 20 जन उदखारिफोरखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे पुलिसफोरा बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारफोरबो बोखांनो हानायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जादों। रायजोफोर, नाथाय बे गोदानै जोनोम जानाय उदखारि हान्जानि मुङा मा आरो बे उदखारि हान्जाया मानि थाखाय जोनोम जादों, बे उदखारि हान्जाखौ सोर दादों, बिनि सोमोन्दै दा जेबो मोनथिथ'नाय जायाखै। रायजोफोर, जोङो फैबाय थानाय समाव मोनथिनानै मोनसिगोन थारैनो बे उदखारि हान्जाखौ सोर दायामोन आरो मानि थाखाय बे उदखारि हान्जाया जोनोम जायामोन। जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोनथिनानै मोनसिगोन। रायजोफोर, दाना फैदों गुबुन मोनसे आपडेटआव। रायजोफोर, जोंनि माखासे बर' मानसिफोरा दासिमबो खोमसि फोथायनायखौनो नागारनो हायाखै। जोंनि माखासे बर' मानसिफोरनिफ्राय दासिमबो खोमसि फोथायनायानो खाराखै। दासिमबो जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदि खोमसि फोथायनानैनो गोबां रां गुबुनजों लुथिनानै लांजादों। बेबायदिनो मोनसे जाथाय जानानै थांबाय थांनाय साननैसो आगोलाव राङापारा हालामनि सिङाव थानाय तराबिल राभा गावनाय दरसे बर' गामिनि थागिबि मनिन बसुमतारीनि न'खरनिफ्राय सानै सादुआ नोगोद 1,70,000 रां थगायनानै लानानै थाङो। रां थगायनानै लांजानाय मनिन बसुमतारीया बे समाव मा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। बिथांमोना सानैमोन, डाइरेक्ट फैबाय सासेया लांगोनायाव, ओमफ्राय आदां गादां जानानै बिथांमोना दंमोन सासेया। ओमफ्राय आङो थामसालिनिफ्राय ओंखारनानै सोंबाय, ओइ दादा कि होनना, ओइ किबा खबर, किबा कामरा कि बेमार सेमार कागज थाब ओरै होनबाय। ओमफ्राय र' मैं कला दिया হৈ ग'ल। ओमफ्राय थांबाय, सानैजों फैबाय। ओमफ्राय बहिम आरो ओरै होनबाय, जिरायनो नागिरबाय, जिरायहोबाय, जिरायहोनानै ओमफ्राय उनाव माबा ताबिजनि खोथा बुंबाय, बेमारनि ओरै थोरै नोंसा न'खराव फादारा दायनाजों जाजानाय, न'खरा नोंसा बिपदाव गोलैना दं, एकदम नोंसोर थांना थानो गोब्राब जागोन होननानै बुंबाय। ओमफ्राय बुंना नायखांहोबाय, नायखांनानै ओमफ्राय ताबिजनि खोथा बुंबाय, ताबिज लानांगोन नोंसोरो, नोङो सासेया लाबाबो जागोन होननानै आंनो होबाय। बिथांमोना माने ताबिजाव ओरै थोरै माने गावसोर बुंबाय, सासेया दोरोदलांबाय, ओमफ्राय सासेया दङ, ओमफ्राय सासेया मा होनबाय, मालखौथ' बेनो बे बेलेगनो लाबोनाय दङ, बेखौ जों नोंनो होगोन, खिन्थु बाबाखौ नोंसोरो आथिङाव हमनांगोन। ओरै जाबाय, बाबाखौ आथिङाव हमबाय जोङो, ओइ बाबा दाथ' जों बबाव नागिरना मोनगोन, जोंथ' एकदिनिया मानसि 2 नम्बरिबो मोनबोबा खामानिया जानाय नङा। ओरै जाहैबाय, बै मानिक जिबौनि मानिकखौ बेनिफ्राय लाबोबाय। बेनिफ्राय बुंनायाव बिसोरो होबाय सोनानै, दे जोंनावनो दं, आं गुबुननि नामाव लाबोनाय, बेखौ नोंनो होलांसै जाहैबाय। होबाय, बेनिफ्राय होनानै बेनिफ्राय मोसौफोर नुबाजैनिबो माने दायसो लाबाय, आंनिबो लाबाय, लानानै ओमफ्राय ताबिजाव सोनानै माने मन्थ्र खालामबाय, खालामनानै माने कालि सादननि जि पिक्सार दं आरो पिक्सार हिसाबैनो खालामनानै माने फुफु फाफा खालामनानै बिथांमोना माने ताबिजखौ गानहोबाय। ओमफ्राय आरो लोगोसे दै गोथार माने दै बिहरबाय, ओमफ्राय बिबार बारसे, ओमफ्राय थुलुंसि बिलाइ होनानै माने दैखौ माने जारिनानै माने जोंखौ लोंहोनो होबाय, एसे सोला होबाय। दैया मादि जाबाय, गोदै होनबाय। नोंस्राथ' बयहा बिराद खैफोदाव गोलैना दं, नोंसोर आरो साननैसोबा आंखौ बुंबाय, नोङो बिसनायाव गोलैना थानांसिगोन, ओमफ्राय आरो नोंनि जिथुनाखि सानै खुदिया दं बिसोरबो नों गोमालांगोन, बे खामानिखौ मावखाना लायाबा नोंसोरा उफाय गैला। ओरै जाहैबाय। बेनिफ्राय आङो बुंबाय, दे होमबा मा खालामनांगोन होमबा, ओरै जाहैबाय। ओमफ्राय गाव बुंबाय, जागोन, जोंनाव दंखाजोबो, जों बानायना होजोबगोन जाहैबाय। बानायना होबाय, ओमफ्राय ताबिजखौ होनानै ओमफ्राय दै गोथारखौबो लोंहोनानै माने अभाब जाबाय, जोङो माने दै जाबाय, माने गोसोआनो आंना माने ताबिजखौ गोसो सोलायलांबाय। ओमफ्राय दा बेनिफ्राय बे खन्दआव मोनसेया थांलायबाय, ओमफ्राय उनाव खन्द मोनसेयाव फैलायबाय, माने खनसे फैबावगोन नेक्स्टआव फैबाय, सेकेन्ड टाइमाव खनसे फैबाय। बे खनसेयाव जाहैलायबाय, बाब नोंस्रा न'खरा खिन्थु खामानि होगोन, बहुद माल दङ, मोजां बुस्थु मोनसे दं,
बे बुस्थु मोनसेखौ नोंसोर बहननो हानाय मोनबा मोजां जाथारगौमोन न'खरा जाहैबाय बे नेक्स्टनि इनिफ्राय दानिफ्राय आं सानो आंनाव गोदोनायाव माल दं नालाय बेयाव माबा मोनसे कालेक्ट खालामना दोनदों खोमा आं मिथिया आं गाननानै दंखायो नालाय ओमफ्राय आरो बिदि बुंनायाव आं माने गोसो जाबाय आरो माने दे होमबालाय माल दंबा बानायना लानोसै जादों माल दं होनबाय नालाय ओमफ्राय बेसेबांसो फैसा देखायनांगोन जाहैबाय 1 लाख माने 15 देखायनो आरो बे 20 दङ नालाय गासै माने 170,000 जायो आरो रां देखायनांगोन होमबानो राङा फैगोन जाहैबाय सना फैगोन जाहैबाय फैसाखौ बरनोब्ला माने बै बिदि होनबाय आरो सना फैगोन नामा सना जेनेबा माल मोनगोन आरो जिखुनु न'खराव माने माबा मोनसे मोनगोन जाहैबाय आरो बेनिफ्राय उनाव बे हिजों फानबाय माने बे जिथुनाखि फैसाखिनिखौ ओरै माबा गामसा बोनबाय बोननानै ओमफ्राय उनाव बहि सायाव होदेरबाय ओमफ्राय बे खुन्दुं बै दर्जि खुन्दुङा मुस्रा बे मोनसे लानानै बेखौ 101थासो फाननानै माने नेम खालामनानै माने जोंखौनो बहायनो होबाय बाक्सु थिलियाव माने सिङाव बाक्सुआव दोननो अम लिरदों ओमफ्राय हि गोसोम माने बौना दोनदों माने बिनि सायाव फैसाखौ दोनदों माने ओमफ्राय बिदि दोननानै ओमफ्राय आरो लकखौ गावनो मारिदों मोननैखौबो बेनिफ्राय फथा मोनसे होबाय ओमफ्राय बिलाइ गांथाम ओमफ्राय धुपखाथि गंसे ओमफ्राय जेवारि सावा माने बिदि आरो माने बिदिनो नेमखौ खालामबाय थानांगौ माने 14-15 दिन 16 दिनसो खालामबाय आरो मेक्सिमाम खालामनानै ओमफ्राय उनाव मा जागोन उनाव फन रायलायबाय थायोमोन दा इनिफ्राय खामानिया जाखांनानै फन रायलायाखै माने ओमफ्राय होमबाना जोंहा बे बेन्साबा जों रागा जोंबाय माने मा जाखो बे फनबो हरला माबो हरला माबा मोनसे जाबाय निसय होननानै माने बाक्सुखौ खुलिना नायोब्ला माने गासैबो लेखायानो जाजोब्बाय माने थगायदों आरो थफ्लायाव लेखा जाबाय माने फैसायानो माने गासिबो माने लेखा जाजोबखाबाय आरो माने बे फैसा नंखाला आरो जेरै माने गावसोर जेरै जाबनानै खाना गालांनाय माने इदिनो दंबाय दं आरो माने जेबो जाखायाखै आरो ओमफ्राय जुनु जेब्ला आं खेवना नायो अब्लाना माने माथो माब्रै जाखो माथो खबरबो फनबो हरबा फनखौबो थिखोला माबो थिखोला होननानै माने आं रागा जोंखांबाय ओमफ्राय रागा जोंखांनानै उनाव आङो नायबाय ओमफ्राय नायनानै ओमफ्राय बेबो गैया माने हालेवहैदोंमोन हालेवनानै बियो आं फार्स्टआवनो नायखाबाय नायनानै ओमफ्राय बियो न' सिङाव हाबनानै दुगैनानै नायहैबाय ओमफ्राय नायहैनानै आंखौ होनबाय आरो मा जाखो माथो माब्रै लेखा जाजोबखो ओरै होनबाय आं ओमफ्राय आं रागा जोंखांबाय दा मा खालामनो हरबावगोन दा एफा बुरजा फैसा मालायनिफ्राय धार खामै लायनाय बे फैसाखौ मा खालामनानै हरबावगोन दा सेस लेखा खालामजोब्बाय होननानै माने बिराद गाबखांनाय फैबाय आरो आंनि गोसोआव दुखु फैखांबाय आरो ओमफ्राय बियो उनावहाय होननानै माब्रै बिदि खालामगोन मानो थगायखो बिसोरो जाबाय आरो जोंहा मालिकआबो थगायनो नाङामोन बिसोरो बेफोरबायदि एफा नंगौ बायदि खामानिखौ जाफुंथारगोन बायदिखौ बुंनानै बिसोर मानो थगायखो ओरै जाहैबाय आरो बेफोरबायदि खालामनो मोनामोन होननानै ओरैनो बेयाव बेसेबांसो दंमोन खाथुमनायाव बाक्सुआव सोदोंनायाव राङा बेसेबांसो दंमोन बेयावहा माने 1,70,000 दंखायोमोन आरो बाक्सुआव बे माने खाना दोननायावहा दङमोन आरो राङा ओमफ्राय दा बिनि माबायै हेंथायै माबाफोर गसरफोर थिसनबायदों नामा पुलिस थानाफोरावहाय गैया जेबो माबाथ' होनाय जायाखै फोरमान बिलाइफोर दंबायबायो नामा बिसिनि जेबो फोरमान बिलाइ गैया माने मबाइल नाम्बारा दंमोन दंनाया ओमफ्राय दा बिसोरो जों बे फनखौ हरबाबो माबा मबाइला माने सुइच अफ जाखाबाय आरो नांहैखाला माने बिसिनाव नोंसोर दा नुबाथ' सिनायगोन ना मानसिखौ नुबा जों सिनायो ओरैनो मा हारिनि जागोन बायदि माने सासेयाथ' माने एकदम मानसिया असमिया साइसआनो ओमफ्राय सासेखौसो एसे बेलेग साइस बांगाल साइस नुखायो आरो एसे मानसिखौ दारि गोनां आरो ओमफ्राय मोदोम फिसा हेलेंलें आरो मा गारि लाना फैया बिसोरो फार्स्टआव फैनायाव माबा बाइकसो लाना फैदों बाइक आफासियानो जागोन नामा बाइकसो लाना फैदों खिथु गोजौआव आरो बाइकआ माने नाम्बार साम्बार नायनो सम मोनासै माने जोंहा फिसालाया माने ओइ खाथियावहा थाबाय थागोन माने फिसालाखौ बिसोरो माने जा भाइदि दसरा थाइगोन नालाय दूर जाते गुरु मानो इबिला गान पार्टी नापाय ओरै होननानै माने फिसालाखौ होखारहरबाय फिसालाया माबा मोनसेबो खालामबायगौमोन नामा साफायबायगौमोन नामा बेखौ जों मिथिला आरो माने बिदिनो होखारबाय नालाय जा फिसालाया माने बाहेरथिं थांनानै थाहैबाय आरो सिरियैनो मोना होननानै बुंखाबायबा बिसोरो दा बेसे 1,70,000 थगायनानै लांबाय आरो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा सांग्रांथि होनो सानदों आं बुंदों माने दा बुंनो सानदों आङो बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे आंनि बायदि जानो नाङा बयबो साग्रिद थानांगौ दा जा जालांबाय आंनि बायदि खहा जाहाथे गुबुना जाया आरो फंबाय आदामोननिया खहा जाया
आं जाखिनि खहा जालांबाय आरो गुबुनफोराबो दाजाथों साग्रिद थाथों आं बेखौ लुगैयो आरो बेनि अनगायैबो बे नोंसोरनि एरियायाव बहाबाफोर आरो बेफोरबायदिनो फैनानै सोरनिबाफोर लुथिनानै लांबावदों नामा मोनथिबायो नामा जोंनि एरियायावनो बे साहा गालायनो जानाय जा बिसौरि जाखांनाय बिथांमोननि न'खरावबो माने जाथाया जादोंनो दाखालि मंगलबारैसो माने बिसनिया माने गारि लाबोदोंमोन खिन्थु आंनि लांग्रा खिनियावनो दंमोन बिसोर मंगलबार सानमोन ओइदिनखालि बेक खालामनानै बिसोरो आंनाव फैयाखै आं हांख्रायदोंमोन आंनाव फैयासै बिसोरो ओमफ्राय फैगोन बायदि जादोंमोन हिनजावा माने बेनिफ्राय उनाव गारिखौ बेक खालामनानै ब्लड बेनिफ्राय नायहरबाय मोनहैबाय नै बिदि जादों ओमफ्राय बे गारिया माने रिटार्न ओरैजाय माने मोनसे लामाजों थांनानै माने बेखौ एटेक खालामनानै माने मा खिन्थानानै होखोनो माबा सनाबो लांदों होनदों बेनिफ्राय रांबो लांदों ओमफ्राय लांनानै फुलबारियाव अबेबा दै लोंनो ओंखारदोंमोन बिथाङा बे सुबल मा लिरो खिन्थु मिथिया सुबल होनो आरो बिथांनि खायनाया ओरैबायदि फुलबारियाव माने बोख्लायना होआखै माने बिथाङा माने दै गांनायनि फावथिना होबाय खोमा ओमफ्राय दै गांनो होननानै लोंनो होननाय ओंखारनायाव माने गारिया फुट थांबाय होनदों आरो बिथाङा थाबायबो नांगौ जाहैबाय बेबो थगायजाबाय आरो ना थगायजानाय बिथांनिया 1 लाख बेसेबा 30नि आरो एसे सनाबो दं नामा होनना बुंदों आरो मानसिफ्रा आं मिथिनाय मथेबा सनानि मन्दिर ना मा होगोन होननानै ना मा लिंना लांदों आरो सनानि मन्दिरखौलाय बोरै हरनो हानांगौ जाखो बिसोरनो हरनो हायाना बिसोर मोनसे माने पुलिसआव बाहायनासो लांदों बिसोरो हयथ'बा मानसिखौनो माबा मोनसे किडनिफोरजों खालामनो हाबाय बायनाय मोनदों बिसोर बोरैबा बायसान्स जुदि बियो दै लोंनो गांनायनि इसोरा माबा मोनसे माबा हरदों खोमा दा बाजै सोबनिबो न'खरावहाय मालाबा समावहाय फिसाइफोरा थाया दा बिनि सायाव नों आइजो हिसाबै आइजो माहारिनिखौ माबायदि सांग्रांथि जानायखौ नों लुगैयो बिनिफ्राय जेन बारग'यो जेनेबा आङो दा आंनि न'खराव दा जिबायदि जाथाय जादों माने बेफोरबायदि जाथाया माने जिबनावबो इसोराबो बेलेगनोबो दा होथोंसै ओमफ्राय आंनि न'खरावबो दा लाबोथोंसै ओमफ्राय बयखौबो माने रायजो राजाखौ मोजाङै सांग्रां जानानै थानो आं आसा खालामो आरो ओमफ्राय दा बे माबाखौ भिडिअखौ नायनानै जुदि सोरबाफोर जुदि मोजां जुदि माबा मोनोबा बेखौ माने अननानै माबा खालामना होबानो जाबाय आरो बाक्सुआ बेनो माने नै बेयाव मोननैबो माने बेयाव माने मोननैखौबो थाला मारिखाबाय आरो बिसोरो ओमफ्राय थाला मारिनानै माने बेखौ दांनांला होनबाय नालाय आं दांखायासै दोननाया बेयावनो दोनखादों ओमफ्राय नै बावनाय नेमफोरखौ माने नै बेयाव ओरैजाय खालामनो होबाय आरो बिसोरो ओमफ्राय बेखौ बन्द' खालामबाय नालाय ओमफ्राय बे सिङावहा माने सिङाव माने जि गोसोमखौ बबाय नालाय ओमफ्राय जि गोसोमखौ सिङाव बनानै ओमफ्राय बिनि बे फार्स्टआवहा माने नैबे बे सिङावहा ओरैजाय माने बिश्वकर्मानि आगर मोनसे ओमफ्राय नैबेयावहा शिबनि मोनसे लिरदोंलै बिसोरो ओमफ्राय लिरनानै बिबारखौ इयाव बारसे थुलुसि मोनसे इदि होबाय ओमफ्राय नैथिंबो थुलुसि मोनसे बिबार बारसे ओरै होबाय आरो सिन्दुर फोनि होजोबदों आरो ओमफ्राय बेनि सायावसो ओमफ्राय जि गोसोमखौ बबाय ओमफ्य जि गोसोमखौ बनानैसो ओमफ्राय बै जिखौ माने गामसा गोजायावहा फैसाखौ बोनजोब्बाय इसोर बोननानै बेयावहा माने दलर दोनना होबाय आरो दलर दोनना माने बिदिनो थफ्लायैनो दोनबाय दोननानै ओमफ्राय माने बेखौ डाइरेक्ट बिदि बन्द' खालामबाय आरोना इसोरो ओरै बन्द' खालामनानै ओरै मारिबाय नालाय थाला मारिबाय ओमफ्राय मारिना थालाखौ मारिखाबाय मारिनानै ओमफ्राय बेखौ मालाबाबो दादा जोंनि थिननाय बिदि नेम बायदि खालामबाय दा ओमफ्राय नोंसानि न'खरावहा सना फैयो रुफा फैयो सब फैजोबगोन बे बाखौ सिङाव माने ओंखारजोबना थागोन ओरै जाहैबाय फैसाबाबो ओंखारना थागोन सनाबाबो रुफाबाबो ओंखारना थाहैगोन ओरै जाहैबाय आरो इसोरो सानबेसेनि उनाव खुलिखो ओमफ्राय बेखौ आङो इसोरो 12-13 दिननि उनाव आङो माने रागाखौ सैज' हाथारिनि थाखाय माने बेखौ खुलिना नायथारबाय आरो आङो नायबा माने बेयावनो माने गासिबो लेखाया माने फैसाया जाजोबना थाबाय आरो फैसायानो माने गथे गासिबो लेखा जाजोब्बाय आरो गाजोलाल बहा दङ गाजोला माने नैबे बाक्सुनि सिङाव नैबेयाव माबा दंना नुदो रायजोफोर माबायदि गोथां माबायदि थगायनानै लाना थांखो बेयावहा ओरै सोना दोनदों आरो गंसे ओमफ्राय नै गंसे गाजोल सोना दोनदों आरो इसोरो बेयाव दोननायाव नोंसोर दङना गैयामोन गैखाया इयाव गाजोल गैखायामोन नोंसोरो बेयाव दोननाय समाव आं नुखायाखैबो फैयाखै नोंसोरबो जों हाबनानै दंबाबो माने जोंखौ माबाथ' फिसा खालामनो होबाय थाबाय ओमफ्राय गाव मा खालामखो जों माने जेबो मिथिया बोरै मा खालामदों आरो मिथिया